नै बेनो जाहैबाय जोहोलावपुरि पार्क सुक्लायावहाय दङ बियो ओइ इन्ट्रेन्सआ बेनो जाहैबाय ओइनै माखासे हाबफैबाय जोहोलावपुरि पार्क बियो बिराद मोजां जायगाया थ' हाबदो थ' गेटआ नै बा ओरै गिदिंलायनानैसो थ्रोब हाबलायलायनांगौ बे जाहैबाय inaugurated by Mr. Biswajit दैमारी Parliament of India Rajya Sabha on 22nd January 2010 आवहाय बेखौ inaugurate खालामनाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामावहाय बेनो जाहैबाय बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि स्टेचु बेनो पार्कनि भिउआ बैथिंहाय सिजौनि बानायनानै दोनदों आरो गणेश कसारी MCLA काउन्सिल अफ लेजिस्लेटिभ एसेम्बलि बड'लेण्ड 22nd जानुवारियावनो बेबो इनागुरेट खालामनाय माने जुथा आरो सेन्देलखौ खुनानै हाब अके सिमेन्टनि बानायनानै दोनदों मोजांनो थ' बै सिङावहाय औ हाबदो होमबा फै adults 20 child 10 थाखा लायो नै student with uniform compensation होआखै नामा जोहोलावपुरि पार्कनो सुक्लाय तामुलपुर बिटिआर इन्ट्रेन्सआ नै बेजों बर'नि आर'नाइ बेबायदि बानायनानै दोनदों नै एन्ट्रेन्स नि बियो दायो दै गैया बेवहाय अखा हाबा मोजां जागोन बेवहाय दै आरामनो ग्रिनारि ना बेफोर नै केम्पासआ माबायदि मोनदों नोंसोरलाय बहुद समायना लेंहरथ' लोगोफ्रा नै बेबायदि मानसिफोर बिराद बेरायफैयो बेवहाय ओरै नाय रिलेक्स खालामग्रा माग्रा सिंनो फट' लादों नै ओरैबो नायखोमाहरनि आं सिंजों ओरैबायदि बरिया बानायदों नै बेखौ मोजां नुखायो क्लियार फोसाबगासिनो दं दासिमाव ओरैनो नै बिबार बारिया बेनोमोन दा बिबारा गैला रानलांजोब्बाय नङाबा मोजां बिराद समायना नुयोमोन आरो गैला नै बिबारा दायो एसे लेट जाबाय जानुवारि फेब्रुवारिफ्रावबा बिराद मोजां समायना नुगौमोन आरो बिबार बागाननो दा बिबारा नै रानलांजोब्बाय बारा गैलिया सेवलाबायबायबो नै बेयावनो बिराद मोजां नुयो जानुवारि फेब्रुवारिफ्रावहाय नैथिं दङ माखासे दाबो नै ओरैजाय नुगोन दासिमबो माखासे बिबारफ्रा दङ ओरैजाय
थैयाखै दै होबाय थानायनि थाखाय दङ आरो खिन्थु बेबो बारा गोबाव थानाय नंला एसे रानलांहांबायानोसै नै बेवहाय गायबावदों दाउला खिंगुर ना मा होनना बुङो बेखौहाय गोजा गोजा जात दा बिबार गैथ'वा बेखौनो बानायगासिनोसो दङ बुलिनानै होदों नै अननानै बिबारखौ खानो नाङा प्लिज डन्ट प्लाक द फ्लावार्स नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नै बेलासि बेलासिफ्रावहाय फेमिलि हिसाबैबो फैनानै गथ'फोरखौ गेलेहोफैनो बिराद मोजां रिफ्रेश जायो आरो माइन्डफ्रा बेबायदि दा बिबारफोरा गैला रानलांगासिनोसै सोरगिदिं बे बार जोबोब्ला मोजां नुसिनबावगोन बिथिं जाहैबाय किड्सफोरनि गथ'फोरनि गेलेग्राफोर माफोर दं आरो नै सोरबा कापोलफोर माफोर बिसोरबो फैयो बेरायफैयो गाव गावनि डार्लिंफोरखौ लानानै बिराद मोजां बेबायदिया वाव सोरगिदिंनो बिथिं लामा दं ओरैजाय सिं सिंनो लामा दंजोबो नैबेबो मोनसे दंफां गायज्राबज्राबनो बिलाइ दंफां बिराद मोजां जायो आरो एकदम गाहायावनो नै काटिं खालामनानै बेबायदि बानायो आरो गायज्राब गायज्राबनो एकदम गायज्राब गायज्राब बिराद मोजां नुयो बिलाइखौ नै जोंना फट' लागासिनो स्टुडेन्टफ्रा माबोरै मोनदों जायगाखौ मोजां ना फट' लादों ना अके लाबाय था बिबार बारियाव बयबो गावबागाव बेस्थ' नै बेस्थ' बयबो बेस्थ' ओरैनो बिबारा बैथिंबो गायबावदों हनै जाथ'वाखै आरो जिरायग्राफोर बानायना होदों जि मोजां मोजां नै दंफांनि बरिया रं फुननानै एकदम नै मोजांनो बिदिया बेबायदि बयबो बेस्थ' भिडिअ लाग्राफ्रा नै रिल्स लाग्रा नामा नोंसोरलाय रिल्स बानायग्राफोर गथ'सोना बा 1 2 3 ฮ้ยนี่บอกเรื่องอย่าเฮ้ยจริงๆเนี่ยอย่าไปเลยนั่งเลยน้ำไปโอ้बेखौ थुजाफ्लानसो होनना बुङो थुबजाजाखाय थुजाफ्लान होनना बुङो बेखौ आच्छा अन्नानै जुथा आरो सेन्देलखौ खुना हाब मा बुस्थु बेलाय अ श्रीजुत रनेन्द्र नार्जारि अनेबल EM BTR 2022 नि आरो अके आं हाबनायनिसै बावहाय सेन्देल जुथा खुनानै हाबनो थिनदों आंबो खुबाय वाव बिसिनि स्टाचु बानायना दोनदों आरो मेमरियेल फादार अफ द बड'सनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोनोम जादोंमोन 31 मार्चनि 1956 आव ओमफ्राय थैदोंमोन 1 तारिखनि मेनि 1990 आवहाय आरो बेवहाय जों माखासे नुनो मोनो नै लिरनानै दोननाय थां आरो थांनानै थानो हो बिथांनि
माखासे स्ल'गान बायदि स्टेटमेन्टफोर बहाय लिरनाय दङ लिभ एन्ड लेट लिभ होनना बुंदों थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो होननायनि बाव आरो दंबावो सासे हरखाब नार्जारि बिथाङा जोनोम जादोंमोन 1 थारिखनि मार्चआव 1968 आरो 18 डिसेम्बरनि 1998 आव थैदोंमोन आरो बेयावबो नै माखासे मुंख्लं हरखाब नार्जारिनि सुंद' जिउ जारिमिन बेवहाय जों नुनो मोनो बैनो जाहैबाय बिथांनि स्टेचु आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंना बड'फा इउ.एन. ब्रह्मनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोबोद मोजां साजायनानै दोनदों नोंथांमोनाबो बेवहाय भिजिट खालामफैनो हागोन जायगाया निजोमनो मोजांथार आराम रिलेक्स खालामफैनो मोजां सोरगिदिं दंफां लाइफां गायनानै बिबार बारि गायनानै गोसोखौ गोजोनग्लायहोयो बिदि सोरगिदिं नायनो हागोन बेयो मा दंफांथाय नै सिनायला आङो बिबार दां सोरबाफोर सिनायोबा खिन्थाहर मा दंफां होनो बिदिखौ मा लाइफां खिन्थु बिराद मोजां गुरैनो नै नोंथांमोना सोरगिदिं खिन्थाबाय आं हरैजाय नै बिथिंबो एसे दंबावो ओरै नायनो हागोन बेयो हलदां जानो हागौ बेयो हल प्रग्रामफोर माबाफोर लानो हायो बेयावबो आरामसे नै श्री उर्खाव गोरा ब्रह्म बे इनाग्रेट खालामनाय गैला ओरैजाय बैथिं लामासोसै बे जाहैबाय दैमा जिङावहाय आरो सोरगिदिंनो नै गोजौनिफ्राय ओरै नुहुरो बेनो पार्कआ खाथिनि मानसियाथ' फैना आरामसे रिलेक्स खालामफैबाय थानो मोजां जाथारगोन बेयाव बारा दाम लाया जास्ट एडाल्ट बा 20 थाखाल' होनदोंदां बेयावहाय गेटआव लिरनाय बायदिबा स्टुडेन्ट बा 10 थाखा बेबायदि बिथिं लामा दं बायहाथा थांग्रा ओरै बायहाथा थांनानै गुवाहाटि थांजायो बिराद मोजांलै बे बिबारा एकदम थुबजा गुबुन गुबुनबो बारो नै ओंखारबाय जोङो दायो थांफिननोसै माबोरै मोनखो फैनानै जायगाया बिराद मोजां निजोम आराम मोजाङै मेनटेन खालामदों गार्डेनखौहाय इभेन फेमिलिफोर गथ'फोर लानानै फैनो मोजां आरो रिलेक्स खालामफैनो जायगाया एकदम बरिया साखोन सिखोन साफा आरो नोंथांमोना फैनो हागोन बेवहाय एसे जोङो स्टेपखौ मोजाङै बानायदों
गोजोन्थों थेंक इउ गरमाव माबाफोर खुसेर बिदैफोरसो मोननो नांगौमोनलै नै आइसक्रिम मा दङ पानिपुरि जानोसै पानिपुरि जानोसै जों बेयाव बे जाहैबाय सुक्लाय रिभारनि सुइच गेट दायो दैयानो गैया गोरानसो दैज्लाङाव बिराद देन्जार जायोना बेनोबा बैराखन्डथिंनि बायदिहां आरो लामाया बैराखन्डना एसे गुवारसिन गंनै एरायनो हायो पार्कआ जाहैबाय बैयावनो बेखौहाय इन'ग्रेट खालामनाया चिफ मिनिस्टारा बरबरामोननो गलाब बरबरा मिथिबावनो बेखौहाय मा जाखो आरोबाव माने